ओनसोला फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोन दिनै क्लास 9 नि गिबि आयदा इंराजिनि गिबि आयदा द फान दे हेडनि सोंनाय फिननाय माखासे आं होनो नागिरदों बेखौ नोंसोर गावनि बहियाव मोजां लिरना ला बेनि PDF फाइलखौ आं हरगोन नांगौब्ला नोंसोरनाव बे ग्रुपाव बेनिफ्राय लिरना ला PDF फाइलखौ नायनानै आं खेबसे सोंनाय फिननायखौ सावरायनानै दिन्थिनोसै से नाम्बार सोंनाय हाउ ओल्ड आर मार्जी एन्ड टमी आरो मार्जिया बेसेबां बैसोनि मार्जी is 11 and Tommy is 13 years old. मार्जिया 11 बोसोरनि आरो टमीया 13 बोसोर बैसोनि What did Marzi write in her diary? मार्जिया बिनि डायरियाव मा लिरदोंमोन Marzi wrote in her diary with the heading on 17 May 2157 Today Tommy found a real book. मार्जिया गावनि डायरियाव सायाव लिरदोंमोननो अक्ट'बर 7 मे 2157 मायथाइ दिनै टमीया गांसे थार बिजाब मोनदों माने रियेल माने थार What things about the book did she find strange? बे बिजाबाव बियो मा आसरित माने साननो गोनां सुमो गोनां बाथ्रा नुदोंमोन आरोखि She found its yellow and wrinkled pages strange. She also found the words strange as they stood still instead of moving. मा होनदों बियो आसरित गोनां बाथ्राया मा जाहैबाय जिहेतु बिसोरो कम्पिउटाराव फरायो मिथिबायना कम्पिउटार स्क्रिनाव फरायो टेलिभिजन स्क्रिनाव फरायो बेखायनो बेवहाय हांखोफोरा खारो नाथाय बेवहाय मा होनो बिजाबखौ माबायदि मोनदोंमोन येल' गोमो गाबनि गोजाम जायोब्ला जेरैबायदि गोमो गाब जायो रेंक्लिं माने बिजाबा माने मक्था मक्थि जाना थानाय आरो बिजाबनि सायाव माबा गुबुन बेसादफोर जाबना दोनजानाय माने रिंकल जायो माने सिन जाना थानाय आरो रिंकल जाना थानाय आरो हांखोफोरा मा मोननो दाबसे जायगायाव थायोमोननो बिसोरनि कम्पिउटार स्क्रिनाव जेरैबायदि खारो मोनफा मोनफा ओरैबायदि खारलाङो फरायनायखौ नायनानै खारलांबाय थायो नाथाय बेयाव खारा होननानै बुंदों बिजाबखौ What do you think a telebook is? Telebookआ मा होनो A telebook is a book which is displayed on a television screen. Telebookआ गांसे बिजाब जेबे टेलिभिजन स्क्रिनाव नुजायो Where was Marzi's school? Did she have any classmate? मार्जिनि फरायसालिया बबावमोननो आरो बिहा क्लासमेट दङ ना माने फरायसायाव नोंसोरहा जेरैबायदि लोगो दङ बेखौ मा होनो क्लासमेट बेबायदि क्लासमेट दङ ना गैया Marzi's school was in her own house. It was next to her bedroom. मार्जिहा मा होनो बिनि स्कुला गावनि न'आव मोननो आरो गावनि बेडरुम उन्दुग्रा रुमनि सेरावनो मोननो She did not have any classmate. बिहा रावबो मा गैयानो क्लासमेट गैयामोन What subject did Marzi and Tommy learn? मा subject मार्जि आरो टमीया फोरोङोमोननो Marzi learned geography and mathematics and Tommy learned history and mathematics on the television screen. मार्जिया मा मोननो जिअग्राफि भुमखौरां आरो मेथामेटिक्स सानखान्थि सोलोङोमोन आरो टमीया मा सोलोङोमोननो जारिमिन हिस्ट्री जारिमिन आरो मेथामेटिक्स सानखान्थि फोरोङोमोननो माबो टेलिभिजन स्क्रिनाव 3 नाम्बार सोंनाया I would not throw it away. बिखौ मोनसे लाइन होदो आं बिखौ गारनो हाया मिथिबायना आं बिखौ गारनो हाया बे मोनसे लाइन थिखांना होदो Who says these words? बिखौ सोर बुंदोंमोन बे बाथ्राखौ सोदोबफोरखौ सोर बुंदोंमोन माने बाथ्रा खोन्दोखौ सोर बुंदोंमोन आरोखि What does it refers to? बेवहाय it सोरखौ बुंदों माखौ बुंदों What is it being compared with by the speaker? माजों माने बिखौ कम्पेयार खालामदों माने मा होनगोन बेखौ सोमोन्दो खालामदों आरोखि रुजु जालायदों कम्पेयार खालामदों Tommy says these words टमीया बुंदोंमोन बेफोरखौ बे सोदोबफोरखौ It refers to the book found by Tommy आरो बेवहाय it जे बे बाथ्रा होनदोंना बेयाव it सोदोबनि उतखौ माखौ बुंदों बेखौ
बिजाबनि बाथ्राखौ बुंदों जेखौ टमिया मोनदोंमोन It is being compared with telebook by the speaker आरो बिखौ मा होनो माजों रुजुदोंमोननो रुजुनाय बाथ्राया माजोंमोन टेलिबुकदों आरो बिजाबदों रुजुज्लायदोंमोन दा फंबाय बिनानावमोन बे मोनस्नि सोंनाय फिननायखौ होबाय आं दिनै थख' थख'नो लिरना ला आरो बिखौ मोजाङै फराय माबा डाउट थायोब्ला आंनो सोंहर गोजोन्थों